All Assam Surrender NDFB Welfare Association नि नेहाथारि रजनी नार्जारी बिथाङा इंराजि गोदान बोसोरनि बयनिसिमबो हामलायथि जासिदों। सेरफांगुरि डिजिग्नेटेड केम्पआव थानाय NDFB नि जानानै गोदान बोसोरनि बयनिसिमबो हामलायथि बावहरदों। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय रुपहि एफसि अफिसखौ सोरबा दुथाङा सावना होदों। बाक्सा बरमायाव थानाय बरमा हिनजावसा गोजौ फरायसालिनि आखान्थि फोरोंगिरि सनेश्वर ब्रह्मनि रुंसारि। खुलुमबाय बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ अननाय मोजां मोननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनानै दिनैनि रादाबाव आं रमेन बर'आ बरायबाय। दानिया दं आबुं रादाब। All Assam Surrender NDFB Welfare Association नि नेहाथारि रजनी नार्जारी बिथाङा इंराजि गोदान बोसोरनि बयनिसिमबो हामलायथि जासिहरदों। All surrender NDFB. All surrender NDFB. नैजि गोदान मायथाइनि दिनै 5 जानुवारि बेवहाय अल सारेन्डार NDFB वेलफेयार एसोसिएशन सेन्ट्रेलनिफ्राय आङो गाहाय गोरा जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै नैबेखौनो आं फोसावनो सानदों दि दिनै जोङो बङाइगाव सिटी प्राइमारिनि अल सारेन्डार NDFB अफिसनिफ्राय सोद्रोमाफोरनि जुथायनाय आरो बेखौ गनायनानै लानानै फानबारि अल सारेन्डार NDFB प्राइमारिनि सोद्रोमाफ्रा दिनै जोंखौ गोदान बोसोर बरायनायनि पिकनिक दिनै मानास दै सेराव गाखोदों। इंराजि गोदान बोसोरनि लावखार ओंखाम जानाय बुब्लियाव बिथां नार्जारिया गासैनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरदों इंराजि गोदान बोसोरनि। दा बेवहाय जोंहा गोदानै मिजिं थिनाय दङ। गोदानै मिजिं थिनाया जाहैबाय दिनै 2020 मायथाइ गोदान बोसोरखौ जों बरायनाय आरो जोङो गोदान बोसोरजों लोगोसेयै गोदान गोहो बोलो लानानै हाबा मावनायनि जों थिरांथा लानाय। बयनिबो जिउआव गोजोन आरो दावगाथाय फैथों होनना बिथाङा बयनिसिमबो गौथुमारि हामलायनाय जासिहरदों। दा बे हाबा मावनायाव जों बेखौनो लादों। जोंनि मथ'आ जाहैबाय पिस ग्र'थ एन्ड प्रग्रेस। जोंनो नांगौ सान्थि आरो जोंनो नांगौ ऐक्य आरो जोंनो नांगौ उन्नति। बे मथ'खौ लानानै जों सोलियो आरो सोलिलांबाय थादों। खुनु जेंना जेंगोना जाबोफेराखै। 2020 गोदान मायथाइयावबो बे मथ'खौ लानानै जों सोलिलांगोन। दा बेवहाय जोङो जाहाथे खैदां खैफोद जाया बेनि थाखायनो अबंलावरिसिम जों आर'ज गाबदों आरो 2020 गोदान मायथाइखौ जों बरायदों। मख'नो गोनांदि बिथां नार्जारिया नैबे खोथाखौ रोखा खालामो दि बिथांमोना BPA हानजाखौ मदद खालामो आरो बिसायख'थियाव हेफाजाब आरो मदद होगोन होननानै बिथाङा फोरमायथिबावो। लोगोसेयै जोङो गोदान बोलो गोदान गोहो लानानै जोङो रायजो राजानि आइ आफानि समाजजों जोङो गोरोबफानानै जों हाबा मावलांगोन आरो 2020 मायथाइनि जेनाखि बिटिसिनि बिसायख'थिया जागोन बे बिसायख'थियाव जोङो थोंगोथोङै BPFखौनो जों सापर्ट होगोन आरो बिनि थाखाय जों खामानि मावगोन होननानै जोङो दिनै फोसावनाय जाबाय। बयनिबो खौसेथि आरो बयखौबो जोङो रुजु रुमुयै नांलाया खमले जासे फुजा फरानि गेजेरजों जोङो गोदान गोहो बोलो लानानै जोङो एबार 2020 जिनाखि बिटिसि बिसायख'थि जागोन बय सांग्रां जानानै बयखौबो जोङो BPF राजनितिक दोलोनि जानानैनो बयखौबो हाबा मावनो थाखाय आं दिनै गुरै खावलायहरनाय जाबाय आरो जोङो बे हाबाखौनो जों मावगोन होननानै थिरांथा लानायखौ जों दिनै फोसावनाय जाबाय। गोजोन्थों। निउज डेस्क रिपर्ट बड'लेण्ड खौरां। सेरफांगुरि डिजिग्नेटेड केम्पआव थानाय NDFB नि जानानै गोदान बोसोरनि बयनिसिमबो हामलायथि बावहरदों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सेरफांगुरि डिजिग्नेटेड केम्पआव थानाय गबिन्द हानजा NDFB नि केडार्स बिथांमोना 2020 मायथाइखौ गोजोनै बरायो आरो लावखार ओंखाम जानाय हाबाफारि सामलायो। गोदान बोसोरनि 2020 गासैबो बर' माहारि बर' समाज दल संगठनखौ बरायनाय थाबाय। जिहेतु 2020 बे बोसोरा जाहाथे बर'नि जि समस्याखौ समाधान खालामगोन होननानै आं आसा खालामदों। बृहस्पतिबार एबा 2020 मायथाइनि 2 जानुवारि खालारखालि
फुंनि 10 रिंगानिफ्राय NDA-BP हानजानि सोद्रोमाफोरजों लोगोसे PJA-CBM आफादनि बिबानाव थानाय बिबानगिरि बिथांमोनहाबो लावखार ओंखाम जानाय हाबाफारियाव नुजाथिफैयो। जाहाथे बेवहाय जोङो जे दिनै जोङो नैबे सेरफांगुरि डिजिग्नेटेड केम्पआव जों जिरायदों दा बेखौनो जों वेलकाम मोनसे 2020 जों खालामदों जाहाथे 2020 मोनसे बर'फोरनि समस्या बा जे बर'फ्रा मोनसे गोबाव लं पेन्डिं जाबोनाय मोनसे इस्युखौ लानानै नांबोबाय थादों बे इस्युखौ मोनफुंगोन होननानै जोङो मोनसे आसा आरो भारत सरकारा दिनै भारत सरकारजों जे सावरायदों बे सावरायनायाबो मोनसे आगबारिबाय थादों हयथ' माने 2020 जे गेजेरावनो जागोन होननानै आं आसा खालामो। गोदान बोसोरनि 2020 मायथाइखौ गोजोनै बरायनाय हाबाफारि सामलायनाय मेलाव PJA-CBM डिपुटि चिफ इराग्दाव ब्रह्म बिथाङा गावनि बिबुंथिनि गेजेरजों बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरो आरो लोगोसेनो NDA-BP मिलिटारि चिफ बि सुदेम बिथाङा गावनि बिबुंथिनि गेजेरजों 2020 मायथाइयाव बर'नि समस्याफोरा सुस्रांजागोन होननानै फोरमायथियो। गासैबो नैबे 2020 जे गोदान बोसोरजों लोगोसे आं गासैबो जाथि माहारि बा दल संगठनफोरखौ आङो जाहाथे 2020 जे बे गोदान बोसोर बरायनायजों लोगोसे जाहाथे बयनिबो सुबुंनि जिउमाफ्रा मोजां जाहाथे जायो आं बेखौ खावलायो जाहाथे बयबो माने आवगायलांनो हायो आं बेखौ खावलायदों। मानोना थांनाय 15 डिसेम्बर खालारखालि इन्टारलकेटर बि माथुरजों बर' जेंनाफोरनि सायाव सावरायलायनाया जालाङो होननानै फोरमायो आरो बेजों लोगोसेनो धीरेन बर' हानजाया मोनसे सिनायथि जानाय हानजा नङा होननानैबो फोरमायबावो। बे गोदान बोसोर मायथाइखौ बरायनाय हाबाफारि सामलायनायजों सेरफांगुरियाव थानाय वेस्टार्न डिजिग्नेटेड केम्प मिलिटारि चिफ बि सुदेम बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदि 2020 मायथाइयाव बर'नि समस्या सुस्रांजानायनि लामायाव होननानै फोरमाय आरो धीरेन बर' हानजा मोनसे सिनायथि जानाय हानजा नङा होननानैबो बुंथिबावो। मानोना सिजफायारआ 6 दानजों खनसे एक्सटेनसन जायो बेवहाय धीरेन बर'नि नाम गैयामोन होननानै रोखायै फोरमायो। क'क्राझारनिफ्राय बेनन्जय नार्जारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय रुपहि एबसु अफिसखौ सोरबा दुथाङा सावनानै होदों। थांनाय 31 डिसेम्बर खालारखालि हरनि समाव बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय रुपहि एबसु अफिसखौ सोरबा दुथाङा सावनानै होयो। सावना होनाय जाहोनाव अफिसनि खायसे गोनांथार मुवा बेसाद जेरेंगा गासैबो खामग्लिनानै सेवहांगार जालाङो। बेनि अनगायैबो अफिसाव थानाय बिजाब गंसे बाइक गंनै साइकेल आरो गोबां बिबांनि रांनि खहा खालामलाङो होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला सोरबा दुथांफोरा हर गेजेराव फैनानै एबसुनि अफिसखौ सावनानै होफैयो होननानै मिथिनो मोननाय जादों। अफिस सावनाय जाथायाव सावग्रा सानै दुथांफोरा हमजायो होननानैबो मिथिनो मोनबाय जाबावदों। मख'नो गोनां खोथाया बेनोदि हमजानायनिफ्राय दायनिगिरिया सोर बेखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै। ब्युरो रिपर्ट बड'लेण्ड खौरां। बाक्सा बरमायाव थानाय बरमा हिनजावसा गोजौ फरायसालिनि आखान्थि फोरोंगिरि सनेस्वर ब्रह्मनि रुंसारि। गोदान बोसोरनि गोदान बुब्लियावनो बाक्सा बरमायाव थानाय बरमा हिनजावसा गोजौ फरायसालिनि आखान्थि फोरोंगिरि सनेस्वर ब्रह्मनि रुंसारि जानाया ओनसोलाव दुखुनि सायख्लुम सोमजिहोदों। 2020 मायथाइनि थांनाय 1 जानुवारि खालारनि 5:30 रिंगासोआव आखान्थि फोरोंगिरिया जोबथा हांबोयो। मिथिनो मोननाय बादिब्ला 31 डिसेम्बर खालाराव बेलासि समाव गयनि निसाजों नाख्रेब जानानै हायाव गोग्लैनाय उनाव गुवाहाटीनि मोनसे देहा फाहामसालियाव लांनाय जायोब्लाबो फोथांना लाखिनो हायाखिसै। ओरैहाय रुंसारि बिथांनि गोथै देहायाव बिबार बावनाय हाबाफारिखौ बरमा हिनजावसा गोजौ फरायसालियाव मावफुंनाय जायो। फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि देवबार रामसियारिजों लोगोसे बारग' गाहाय फोरोंगिरि बारग' आखान्थि फोरोंगिरि आरो फरायसालिनि आखान्थि फोरोंगिरि बिथांमोना रुंसारि बिथांनि देहायाव बिबार बावनानै जोबथा बिदाय होनाय जायो। रुंसारि बिथांनि देहायाव बिबार बावनानै जोबथा बिदाय होनाय जायो। मख'नो गोनांदि रुंसारि सनेस्वर ब्रह्मआ नलबारि जिल्लानि सिङाव थानाय दहकाउनिया गामिनि थागिबिमोन आरो बरमा हिनजावसा गोजौ फरायसालियाव इंराजि आयदा फोरोंनायाव जोबोद आखा फाखामोन। बिथाङा सासे हारों फोरोंगिरिमोन। बिथाङा आजिरा मोननो जाथ'वाखैमोन। मोनथिनो मोननाय बादिब्ला बिथाङा गोबाव समसिम लिभार सिर'सिस बेरामाव भुगिना दङमोन। रुंसारि बिथाङा अनजालि बिसि आरो सानै फिसाज्लाखौ गालाङो। ब्युरो रिपर्ट बड'लेण्ड खौरां। दानिया सम जाबाय बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोननिफ्राय बिदाय लानायनि। बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोननिसिम अननाय मोजां मोननाय आरो सिबिनायखौ फिन बावहरनानै दिनैनि रादाबखौ एसेबां फोजोबनाय जाबाय। उननि रादाबाव नोंथांमोनखौ लोगो मोननायनि मिजिंजों गोजोन्थों।